गिबिसिनथारावनो सोरजिगिरि बिफा इसोरखौ हाजासे हामबायहोनो आरो हामबायहोनो बे फुंबिलि समाव नोंथांमोन साफ्रामखौबो प्रभु जिसुनि मुङै साफ्रामखौबो जै मासि दानो फै बोसोननि फारसे थाङि आं बोसोनखौ फरायनो लादों जाहैबाय मार्कुसनि लिरनाय 9 अध्याय 25 निफ्राय लानानै 29 पदसिम नोंथांमोना बेखौहाय सुइद'फोरनिफ्रायबो फरायनो हागोन बाट आं एसेग्राब गोलाव फरायलिया बेयाव बुंदों जाहैबाय सासे हौवासा गथ'निफ्राय बबा जिउ हुननाय आं दायो 25 पदनिफ्राय फरायनो नागिरदों जिसुआ नुबाय दाफाया बिसोरनि खाथियाव ज' जाफैबाय बिनिखाय बियो जिउखौ बेबादि हुकुम होबाय बेंगा आरो बबा जिउ बे गथ'निफ्राय ओंखारलां बिनियाव नोङो दा फैफिन आरो बे जिउआ हज्रिनानै गथ'खौ सिमब्रि सिमब्रा खालामनानै ओंखारलांबाय गथ'आ थैनाय बादि जाबाय आरो मानसिफ्रा होनबाय बियो थैखाबाय नाथाय जिसुआ गथ'खौ आखायाव हमनानै दिखांदों आरो गथ'आ गसंबाय जिसुआ जेब्ला न'आव हाबहैयो अब्ला बिनि सेलाफ्रा थिख'यै बिनियाव सोंदों जोङो बे जिउखौ मानो हुननो हायाखसै जिसुआ बुंफिनबाय आरज खालामनायखौ नागारनानै मुङा मुंसेजोंबो बिखौ हुननो हाया दिनै आं बिनिफ्राय बेखौसो बुंनो सानदों दिनै जोंनि ख्रिस्टियान न'खरफोरा ख्रिस्टियान जिउ खुंनायफोरा बे बेंगा बेंगि बबा बबि बायदि जानानै दङ इसोरनि बोसोनखौ खोनाबाबो खोनायै बायदि बुजिबाबो बुजियै बायदि मिथिबाबो मिथियै बायदि मिथिगौ थगायनाया पाप बुजिगौ इसोरा माखौ हामजायो माखौ हामजाया जेब्लायबो रबिबार खनफ्रोमबो इसोरनि बोसोनखौ खोनागासिनो दं अब्लाबो खोनाबाबो खोनायै बायदि दिनै जानानै दं मानि थाखाय दिनै ख्रिस्टियान न'खरफोरा ख्रिस्टियान जिउ खुंनाया जिउआव खाना खानि बबा बबि लेंग्रा लेंग्रि खालामनानै दोनजादों सैतानजों दिनै गोबां ख्रिस्टियान न'खरफोर दं जि न'खरफोरानोखि गोजोननाय गैया जेब्लायबो नांलाय खमलाय सोरांबानो अखा नायबानो सोरनिबा न'खराव बेमार आजारानो जोबनो थाङाखै मानि थाखाय मिथिगौना मानोना गोबां न'खराव आरजनि खुन्थिया गैया नंगौ नों इसोरखौ फोथायदों दे थिक मोजाङैनो दङ नों गिर्जायावबो थांगासिनो दं दे थिक मोजां बेबो नाथाय आरजनि जिउ खुंनाय गैयाबा मा लाब नोंनि फोथायनाया दिनै नोंनि आखायाव मबाइल थाखोलाय माथो जाखो मबाइलाव जुदि चार्जानो गैयाब्ला बे मबाइला खामानियाव होगोन नामा जेबो खामानियाव उदाया हाजारखि दाम गोसा लाख थाखानि मबाइलानो जाया मानो चार्ज गैयाब्ला बे मबाइला जेबो खामानियाव होआ उदाया दिनै थिग बेबायदिनो नोंनाव फोथायनाय दङ नाथाय नोंनाव आरज गैया माने नोंनाव चार्ज गैया नोंनि फोथायनाया गोथै नों आरज खालामब्लासो इसोरजों नोङो सोमोन्दो लाखिनाय जागोन नों आरज खालामबासो इसोरजों रायलायनाय जागोन नोंनि फोथायनायखौ नोङो गोथाङै लाखिनाय जागोन नोंनि फोथायनायखौ नोङो चार्ज खालामनाय जागोन नंगौ नों गिर्जायाव आरज खालामो नाथाय नों न'आव थायोबा खैबार आरज खालामो नोंनि बे नियम बादि आरज खालामनायखौ बुङाखै ओंखाम जानाय समाव आरज खालामनाय उन्दुनाय समाव सिखारनाय समाव आरज खालामनाय बेखौ बुङाखै बेखौथ' बयबो खालामो नाथाय नोंहा इसोरजों माबादि पार्सनेल सोमोन्दो दं दिनै नोंनि न'खराव माबादि इसोरजों सोमोन्दो दं दिनै नोंनि न'खराव आरजनि खुन्थिया दं ने दिनै न'नि खुन्थिया गायनाया जुदि मोजां जायाब्ला एसे बार फैयोब्लानो बे होलो होलो मावबाय थायो आरो दिनै एसे गाबोन एसे मावै मावैनो बे न'आ बायलाङो थिग बेबादिनो जायो आरजनि खुन्थिया गैयाबा गाबोननो माबा बाथ्रा खोनागोन हौवाया हिन्जावखौ फोथायला हिन्जावा हौवाखौ फोथायला नांज्लाय खमलायानो जोबनो थांला गावजों गावनो बुजिलाया गनायलाया मानि थाखाय सोर खालामो बेबादि बे सैतानासो सैताननि गाज्रि जिउफोरासो दिनै नोंनि न'खराव हाबनानै बेबादिनो गालाय गुजाय खालामबाय थायो जेब्लायबो आरो जायनि न'खराव आरजनि खुन्थिया गैया बे न'खरनिफ्राय मालाब्लाबो ओंखारलांनाय नङा मानोना नोंसोर इसोरनो जायगा होआलासिनो बेनोसो जायगा होनानै दोनदों जायनि जाहोनाव हुननो हाया बिनिखायनो जिसुआ बुंफिनदों आरज खालामनायखौ नागारनानै मुङा मुंसेजोंबो बिखौ हुननो हाया बिनिखायनो गोसोआव ला दिनै नोंनि न'खराव नोंनि लाइफआव आरजनि खुन्थियाया थाथारनांगोन नङाब्ला नों मिथिबाबो मिथियै बायदि जानानै थागोन बुजिबाबो बुजियै बायदि जानानै थागोन बेंगा बेंगि बायदि बबा बबि बायदि जाम्बा जाम्बि बायदि खाना खानि बायदि लेंग्रा लेंग्रि बायदि बे सैतानजों बेबायदि खालामनानै दोनजागोन जिउआव